जे त्रिपुरा मुथा जुगदान रमनी तामानि ति जुगदान रमनी अब किसा साइखनर मंकाई खाबाय ति बा जों दीर्घ बोसोर 25 बोसोर बचम बामफ्रम खाया खायजनि त्रिपुरा साखनो उन्नति करि अन बागै आं थांका बीजेपी को समर्थन बीजेपी निबो नाइदि नुखाबले जों 5 बोसोर ताव थांका कुनो कुस्ता काम खाया नेता हिबो करे पेटा हिबो करे कोनो चनो सान्तना कौथे साफाय मौ करे ओ दुख बागै जों काजे तिनि त्रिपुरा भाषा जथ जातिनि पक्षनि सामानि जों बनो हामजागैनो जों उल्टा फियो जों त्रिपुरा मथा जों समर्थन खायो कारण खाय बीजेपी सरकार जारा फाइमानि बाव तमांगा बाद नेता एमएलए तंनायबो जोनो फायो कौथे सान्तना फाइमा करे तिनि ति करे तिनि कारेन्ट करे तिनि रास्ता गाबचाया अबनो बाबु साफाय मा करे इनकाय थांगै अफिस थांगा आं कमप्लेन खायबो माइन सिकर सुइसंनाया तिसंगो अतिगे आं दुख नांगो कारण अंखा जिनि जे राजेश त्रिपुरा थैयासे जेहेतु त्रिपुरानि मथानिबो बे एकजन इएम ताइले जों नबो खिलानायनो हि आसाखै जों अबन बागै जों समर्थन खायनो हियो तिनि रुबसालायो जों दथ दागो लायो अबनो आं खायो इनकाय तिनि जे निन नगै इएम सर फाइमानि नों बाहायके मातंखा हमका आनी इएम साम फाइमानि हति अंखाय खूब खाला सान्तना दंगो तंखाय एकदिखाय आनी जे पखगो जे परबिगो बीजेपी को जों समर्थन लाइमानि ओ बीजेपी नि बरक्तबा आना हामजिया मंखना अबश्य आनी बुक एकटा कल्पना दंगो ठीक आसे ताइले नरनि काम तांग मसाय बागै आं फायका अंका आं आरो ताजखा ठीक आसे नबो फायदि आं बक्सा आनी उदंग फायदि आंबो साबो बिबन सायरगो तालिया दुस्कामत तेस विधानसभा फाइट आबनो तैले तमा कौसानाय जे तब बीजेपी राव हुरुमुरु हिंटो जे बोले बुस्कांगत तेस विधानसभा आरो सरकार तुबिना याबनो तैले न तमा कौसानाय बड़ी सरकार तो ते जों सामिया जों जिफिनि मथान चंद्र कार नांनाय कौखाय मेन खाय